खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै फुङाव जोबथि जोंनि जि थान्दै मेल बे थान्दै मेलाव जों गोबां आयदानि सायाव जोङो सिद्धान्त लादों जिहेतु जों दाख्लै गिबि जाजेननायनिफ्रायनो 25निफ्रायनो 25, 26 आरो 27 सानथामाव जोङो मोनथाम जों जि थान्दै मेल जुथुमनाय बे थान्दै मेलाव बिभिन्न समस्यानि सायाव जों सावरायलायनानै जोङो माखासे थांखिफोर लादों आरो बे थांखिफोरखौ मावफुंनो थाखाय जों सरकारनाव नारसिननो जोंहा सिद्धान्त लादों। बेफोरनि मादाव सोलोंथाइनि आयदानि सायाव बुङोबा 1 नम्बरावनो जोंनो एकर्डआव होखानाय 6.3नि जि दङ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बेनि सायाव नोजोर होनानै जों गोबां सावरायनानै जोङो सरकारखौ नारसिननो नागिरदों जे बे 6.3नि जि सिद्धान्त बेखौ थाबैनो मावफुंनो सरकारा बेबस्था लानांगौ। एबार सोलोंथाइनि सायाव जोङो आरो मोनसे थांखिनि सायाव नोजोर बोनानै सावरायदों बे जाहैबाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जिहेतु पस्टफ्रा बर' बिजों होननानै रिजार्भ थाया जायनि जाहोनाव बबेबा फरायसालिनि फोरोंगिरि गैया जायोबा बेयाव सुफुंनायाव गुबुन जायगानि मानसिफोरखौ रस्टारनि नामाव दहाय होनानै आसामनि रस्टारनि नामाव दहाय होनानै गुबुन हारिफोरखौ साख्रियाव थिसनो। एबार जों बिनिखायनो बेखौ सरकारनिसिम बुंनो नागिरदों जे बर' बिजोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनिया स्पेशल बर'नि थाखाय रिजार्भ जानांगौ बे मोनसे सोलोंथाइयाव जों सानदों आरो बिनि अनगायैबो गोबां आयदाफोर जों सोलोंथाइ दिगाव जोंनि गेजेराव सावरायलायनाय फैदों। आरो नैथियाव जोङो बिटिआर एकर्ड बे एकर्ड मथे जेसेबां दफाफ्रा इमप्लिमेन्ट जायाखै दासिम जायालासिनो दङ बे दफाफोरखौ जोङो पुर्ण पर्यायाव सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों जोंनिफ्राय बुंनो नागिरदों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ सरकारा जोंनो दानानै होबाय। इन्ट्रिम मोनसे काउन्सिल सोलिनानै दङ खिन्थु बे काउन्सिलनोबो दासिमबो थांनाय बाजेटआव हमनाय 13.3 कोटि रां बे रांखौ सरकारा दिहुननानै होआखै बेखौ थाबैनो दिहुननानै होनांगौ होननानै जों सरकारखौ नारसिननो नागिरदों। बिनि अनगायै जिहेतु जोंना काउन्सिला गोबां गिदिर बेनिखायनो 13.3 कोटिल' फैसाया जोंनि थाखाय थोजासे नङा। बेनिखायनो बे रां बावजाखौ फैगोन जि सरकारा जानो गोनां जथुम्मा आसाम सरकारनि बेयाव बांद्रायनानै हमनांगौ नैबे आयदाखौ लानानै जोङो सावरायदों आरो बिनि सायाव सरकारखौ नारसिननो नागिरदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय बिनि भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानाय खामानिया दाबो दङ। जोङो सरकारखौ नारसिननो नागिरदों जे भिलेज नटिफिकेसन समस्ति दानाय बे खोब थाबैनो मोनसे टाइम बाउन्ड फ्रेमाव मावनानै होनांगौ आरो बेखौ इलेक्सनसिम लांनानै मोनसे आबुं सरकार दानानै होनांगौ होननानै जों सरकारनो नारसिननो नागिरदों। आरो जोङो दिनै थान्दै मेलनि गेजेरजों माखासे आयदाफोरनि सायावबो सावरायबावदों जेरै हा हुनि जेंना फरेस्ट राइट एक्ट 2006 बेयो खोब स्ल' जादों बेखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै जों सरकारखौ नारसिननो नागिरदों। आरो बिनि उनाव मोनसे सिद्धान्तआव जों फैबावदों सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लाया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो हाबाखै आरो बिटिआरावबो हाबाखै जायनि जाहोनाव बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा खोब दगमग दङ जाहाथे बे दगमगआ थाब जोबो बिनिखायनो जों सरकारनाव नारसिननो नागिरदों। बिथांमोना जि बाउन्डारि कमिसन दानानै होनाय बे बाउन्डारि कमिसननि जि मावनां हाबा बेखौ खोब खम समनि गेजेराव मावफुंनानै होनांगौ आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फैगोन गामिफोरखौ बे काउन्सिलाव सोहरनांगौ आरो जिखिनिया बिटिआराव हाबगोन बेखिनिखौ बिटिआराव लांनांगौ नैबे बाथ्राखौ जोंनिफ्राय स्पष्ट जों बुंनो नागिरदों। बिनि अनगायैबो जोंहा मानगोनां सासे बिटिआर एकर्डनि सिगनेटरि रन्जन दैमारि बिथांखौ मा लेभेलजों मारै सावरायलायनानै सरकारा मारै बरननो हायो जोङो बेखौ बरननायनि बेबस्था खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननायनि थांखि लादों। बिनि अनगायै जोंना एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि आरो सारेन्डार एनडिएफबि एक्स एनडिएफबि बै मोनथामनि जि रिहेबिलिटेसननि बाथ्रा सरकारा एकर्डआव होदोंमोन
बेखौ रिहेबिलिट दाबो खालामजोबाखै बिटिसि सुक्तियावनो बिएलटिफोरनि रिहेबिलिटेसननि बाथ्राया लिरनाय दं दिनै 17 बोसोरनिबो बारा जाबाय बे खामानिया मावफुंजायाखै बेखौ खोब थाबैनो मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिननो नागिरदों आरो एनडिएफबिनिबो जि समस्या बिथांमोननि रिहेबिलिटेसननि बेखौ थाबैनो फोजोबनानै होनांगौ होननानै जों सरकारखौ नारसिननो नागिरदों बिनि अनगायैबो जोङो माखासे ससियेल लाइननि जि बाथ्राफोर बेखौ सावरायदों जिखिनिया जोंनि समाजनि गेजेरनि जेंना आरो जों समाजजों समाज रायलायलायनानै सुफुंनानै लानांगौ बेफोर हयथ' सरकारजों रिलेटेड नङा बे बाथ्राफोरखौ आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिराखै जोङो मोनसे आयदानि सायाव खोब नोजोर बोनानै रायलायबावदों जे हाब्रां खुखानाय आरो दैबाना बे समस्याखौ राष्ट्रीय समस्या हिसाबै फोसावनानै राष्ट्रीय समस्या हिसाबै गनायनानै सेन्ट्रेल सरकारा साइन्टिफिक मेजारजों दैबाना आरो हा खुरखानाय समस्या बे समस्याखौ थाबैनो फोजोबनांगौ होननानै जों सावरायदों सबसे नोजोर होनो गोनां आरो सबसे गोनांसिनै गोसो होनानै सावरायनाय मोनसे आयदा बे आयदाखौ आङो बुंनो नागिरदों दा बे जाहैबाय कार्बि आंलंनि जि समस्या जे कार्बि आंलंनि बर'फोरनि हाजोआरि जि ट्राइबेल गनायथि मोननांगौ बै समस्याया 2003 बिटिसि एकर्डआवबो दङमोन आरो 2020 सननि 27 जानुवारियाव जानाय जि एकर्ड बिटिआर एकर्ड बेयावबो थिसनजादों खिन्थु नांगौ रोखोमै सोरखारखौ खामानि मावनाय जों नुवाखै बे डिले जानायखौ जोंनिफ्राय जोङो खोब गोजोननाय गैया बेनिखायनो बिनि सायाव बोल्ड स्टेप लानो थाखाय जों सरकारखौ नारसिनगोन आरो बे गासैबो समस्याफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सरकारखौ बुंगोन बिनि अनगायै इउबिपिअनि जायफोर दाबि दुबा सिगांनिफ्राय दङ थांनाय बार जि रिजुलेसनफोर लानाय कनफारेन्सआव बै रिजुलेसनफ्रा जों मावलांबाय थागोन जि रिजुलेसनफोरखौ जों मावफुंनो हायाखै जोङो सोलोंथाइनि हा हुनि जेंना आरो बायदि रोखोमनि जि ससियेल जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि धोरोमारि आफादफोर गासिबो आफादजों रायलायलांबाय थानायनि मोनसे सिद्धान्त जोंहा दङ आरो बे सिद्धान्तखौ जोङो मावलांबाय थागोन जोंनिफ्राय जोङो खोब स्पष्टयै बुंनो नागिरदों जे सरकारा जिहेतु बिटिआर एकर्डआव रादाय होनाय बायदियै बिथांमोनहा खामानिखौ मावाखै जे रादाय होनाय माने मिन्स माबि जे बिथांमोनहा जोंनि समस्याखौ थाबैनो मावफुंनानै होगोन खिन्थु थाबैनो मावफुंनायाव जों डिले जानायखौ जोंहा गोजोननाय गैया बेखौ डिले खालामनाङा मोनसे टाइम फ्रेम जिहेतु बोसोरनै जाबाय एकर्डआ बे टाइम फ्रेमनि गेजेराव थाबैनो मावफुंनांगौ आरो बेखौ मावफुङाबा जोंनिफ्राय जों गोजोननाय गैया आरो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों स्पष्टयै बुंगोन जे इउबिपिअजों सम सम रायलायबाय थानायाव आसाम सरकारा जोंनो जायफोरखौ रादाय होबैदों जायफोरखौ मावफुंनानै होनायनि खोथा होनदों बै मावफुंनानै होनाय खोथाफ्रा खोथाल' जानानै दङ बेफोरखौ आबुं महरै मावफुंजोबाखै दा बेफोरखौ मावफुंजोबहोनो थाखाय जों सरकारजों रायलायगोन रायलायनायाव जुदि सरकारा मानियाबा हयथ' जोङो गाबोन समफोर सरकारनि बेरेखायै खुद्रिनो गोनांबो जागोन आरो बिनि थाखायबो जोंनि थान्दै मेला रेडि होननानै जोंनि गासैबो जिल्ला आफादफ्रा बुंदों आरो जों भबिष्यतनि दिनाव जोंनि दाबु दुबाफोरखौ सुस्राङाबा गणतान्त्रिक भाबै सोमावसारनांगौलगिया जायोबा जों बेयावबो फायसयनानै थानाय नङा।